दिनै चिरां डिस्ट्रिक्ट मालिबिटानि साहा थानाय भारत भुटान बर्डाराव दाख्लै बावैसो नोंथांमोना बयबो ससियेल मिडियानि गेजेरजों नुखादों जानांगौ दा गिदिर दैया बायफ्लंलांनानै बेबायदिनो लालाय सनाफोरजों हाबनानै गामिखौहाय फुरा संहार खालामदों दा बे दैखौनो दिनैनि दिनावहाय ओरैहाय नै भुटानाव गोग्लैदों दा भुटानाव प्रटेक्शन होगासिनो दङ ओमफ्राय दा बे प्रटेक्शन होबाय थानाय समावनो ओरैहाय सेन्ट्रेल UPPL नि पेरेन्ट सेक्रेटारि बिना गयारि मेडामा सफैनानै दङ दा बे मेडामा ओरैहाय बिटिआर सरकारनिसिम बे प्रटेक्शन खालामनायाव गोबांथार नेट बायदिसिना बस्था नांगौ जानायलाय दा बियो चिफनिसिम मा लानानै फैखो आङो नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजोंहाय देखायलांगासिनो दङ जायफ्रा भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड मोनो नोंथांमोना जोबजासे खोनासंलांदो एबा नायलांदो अब्लानो गासैखौबो मिथिलांजोबगोन दा बे प्रटेक्शनावनो सेन्ट्रेल UPPL नि पेरेन्ट सेक्रेटारिया मेडामा दंफैयो नै दा आं बिनिफ्राय फंनैसो मिथिना लानोसै दिनै गिबियावनो मालिबिटा ओनसोलनि रायजो राजा आइ आफानिसिम रोजा रोजा साबायखर मानो होनबा बिथांमोना दिनै गोबां खस्थ' गेजेरजों रायजो जानांदों बोसोरबानि उनाव बा बोसोरब्रैनि उनाव बेफोरबायदि दैबानाया जाबाय थायो बेयाव गोबां खस्थ' भुगिनांदों बिथांमोना खस्थ'खौ खस्थ' होनालासिनो दिनै दैबानाखौ होबथानो थाखाय रायजो राजा आइ आफाफ्रा बयबो जाति धर्म बासियालासिनो गोबां जातिनि मानसि बेयाव बयबो दंफैयो मावफैदों खस्थ' खालामदों आरो बे खस्थ' खालामनायनि थाखायनो आङो मानगोनां बिटिआर ओनसोलनि रायजो राजाखौ आंनि देरसिननो आंनि खुलुमनाय आरो सिबिनाय आरो उन्दैफोरनि आंनि अननाय साफ्रोमनोबो जासिबाय आं सासे UPPL दोलोनि सासे नेहाथारि हिसाबै आङो बिथांमोनखौ आं माने जि हायो हेफाजाब नुजाथिनानै बिथांमोनजों लोगोसे बाहागो लानो होननानै फैदों बेयाव जोंहा मानगोनां बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारनिसिम साबायखर बावनांगोन मानो होनबा बिथाङा जों जेसेबां नांगौ मेटेरियेलफोर बे मेटेरियेलखौ बिथाङा रायजो राजानो हेफाजाब हिसाबै हरबाय बेनि थाखाय धन्यबाद बा साबायखर सारनिसिम जे दिनै रायजोआ जास्ट आंनिसिम खावलायदों जे आब' नोंथाङा निसिमानि जानानै जि हायो सारनिसिम रायलायनानै मेटेरियेलखौ जोंनो हरोब्ला मोजां जागौ जोंनो खस्थ' खालामगोन जोंनो मावगोन होननानै बिथांमोनहा बुंनायलाय आं सारनिसिम थांनानै रायलायनायाव सारा दिनै नैबेखौ हरबाय जेसेबां नांगौ बस्था जेसेबां नांगौ नेट बे मेटेरियेलफोरखौ बिथाङा हरबाय रायजो राजानो हेफाजाब हिसाबै बेनि थाखाय आङो निसिमानि जानानै सारनिसिम आरो फिन साबायखर बावबावबाय आरो रायजोफोरखौबो साबायखर बावनांगोन जे दिनै गाव गावनि सय सम्पति गासैबो न'खर बां हेर बेथेर जानायखौ सिन्था खालामनानै गावसोरनो दिनै सोरबा फोरोंगिरि मावनाय सोरबा माबा सार्भिस मावनाय बिथांमोनहाबो गिदिर गिदिर अन्थाइ दिखांनो फैदों बिथांमोनहाबो रावबो जिरायनानै थायाखै जोंहा मानगोनां एमइ स्कुलनि हेडमास्टार जे पेट्रुस बिथाङाबो फैदों बिथांमोनहाबो खस्थ' लाफैदों आरो गुबुन गुबुन स्कुलनि मास्टारफोर दङ आं नामखौ बुंनो हाला बिथांमोनहाबो बयबो दंफैयो बयबो बाहागो लाफैदों बेनि थाखाय बिथांमोनखौ आङो UPPL दोलोनि जानानै आं साबायखर बावबाय आरो रायजो राजाखौबो साबायखर बावबाय जे फैबाय थानाय समावबो बिदिनो रायजो राजा आइ आफाया ज' खौसेथि बिथांमोननि खौसेथिखौ नुनानै आं जोबोद गोजोननाय मोनदों जे बिथांमोननि खौसेथियाव दिनै बे मालिबिटा ओनसोला ग्रोम ग्रोम रायजो जानानै दङ खस्थ'नि गेजेरजोंबो होननानै आं सानदों जे आं बे निसिमानि ओनसोलनि जाबाबो जे सिंथाराव हाबनानै बिथांमोना माबायदि रायजो जादों गोदोनिफ्रायनो बेखौ बांसिन मिथिनो हायाखैमोन नाथाय नैबे दाखालि थांनाय 12 थारिख बुधबारनि जि मोनायाव फुंनि 3टा समाव जि दैबाना जादोंमोन बे बानानि उनाव आङो 10टासोआव सफैदों बे बानानिफ्राय आङो बिथांमोनखौ बांसिन मिथिनो हाबाय जे बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा जोबोद खौसेथि दङ बिथांमोनहा जोबोद खौसेथि खुनु हारि माहारि बासिलायालासिनो रायजो जाबोनाय मानसिफोर आरो बिथांमोनहा खुनु खस्थ'खौनो खस्थ' होननानै साना दा बिथांमोनखौ थांनाय 12 थारिखआव आं जेब्ला खैफोदा जानायखौ इउटुबारफोरनिफ्राय नुयो बे नुनाय समावनो आङो लगे लगे सारनो फन खालामनायाव चिफ सारनिसिम फन खालामनायाव चिफ सारा लगे लगे बुंहरो बिथाङा आंखौ बिथोन हरदों जे आब' नोङो रायजो राजाखौ
मोनसे सेफटि बहायबा जायगायाव दोनदो रिलिफ केम्प खालामनानै होननानै बिथाङा बिथोन हरनायलाय आं लगे लगे बिथांमोनखौ स्कुलफोराव बोथ्रोदनानै रिलिफ केम्प खालामनानै दोनदों। मोनथाम जायगायाव रिलिफ केम्प खालामनो गोनां जादों। बेयाव 47 न'खर आरो ससिपुराव 28 न'खर आरो माबायाव एमइ स्कुल मालिपिटा एमइ स्कुलाव गासै 230 न'खर गासैखौबो दोननो गोनां जादों। जे सरकारनिफ्राय जानाय लोंनाय फैयैनि सिगां गासैबो बिथांमोननो जानायनि जगारखौ आङो मानगोनां चिफ सार बुंनाय लोगो लोगो बिथांमोननो जगार खालामनानै होदों जानाय लोंनाय गासैखौबो। आरो बेनि उनाव हरनि 8टानिफ्राय सरकारनिफ्राय फैनायाव बिथांमोनहा दिनैसिम मैयासिमाव बे गासैबो रेसनखौ मोननो हादों। आरो बिथांमोनखौ आङो थांनाय बुधबारनिफ्रायनो दिनैसिमावबो आं बिथांमोनजोंनो दङ। रिलिफ केम्पखौ आङो नायबाय थादों, सोर मोनजादों सोर मोनजायाखै बेफोरखौ नायबाय थानाय जादों। आरो मण्डलफोरखौ जेसेबांनाखि डेमेज जादों न'खर बां बेखौ जाहाथे मण्डला थाबैनो लांनानै बिथांमोननो सहायखौ होयो। थोरसि लथा गोजावलांजादों, जि जोम गोजावलांजादों, बेनि थाखाय सरकारनिफ्राय मोनफिननांगौनि थाखाय मण्डलखौ आङो सार्भे खालामनो खावलायदों। आङो बेखायनो आरोबाव फिन मानगोनां बिटिआरनि चिफ सारनिसिम रोजा रोजा साबायखर बावबाय आरो इयुनफोरावबो बेफोरबायदिनो नायलांगोन होननानै मिजिंथिनाय जाबाय। खुलुमबाय सारनिसिम।